लोगोफोर आं मिजिं बर' नोंथांमोना नायगासिनो मिजिं बर' चेनेल लोगोफोर आंथ' नोंथांमोनखौ बुंदोंमोन फ्रियावनो वेबसाइट क्रिएट खालामनो हायो नाथाय बेखौ रावबो मिथिया जे फ्रियाव वेबसाइट बोरै क्रिएट खालामो स' लेट्स स्टार्ट आरो भिडिअखौ जोबजासिम नाय लाइक कमेन्ट शेयार खालामथ' दाबावखा बुंखायोले लाइकबो खालामा कमेन्टबो खालामा शेयारबो खालामा साबस्क्राइबबो खालामा गावसोरनिनो लाब जाबाय थायो आरो आंखौनो नायनो बाय बेसो फैदो फ्रियावनो वेबसाइट क्रिएट खालामनांगौ इबो पुरा एन्ड्रइड मबाइलजोंनो लेपटपबो नाङा पिसिबो नाङा इबो फ्रियावनो डमेन नेमबो क्रिएट खालामनाङा बेयाव नोंथांमोना आर्टिकेल लिर ब्लगिं स्टार्ट खालाम ना माबा फाननाय स्टार्ट खालाम मा खालाम जायखिजाया वेबसाइट क्रिएट खालाम गावनि बे आर्टिकेल ब्लगबो स्टार्ट खालामनानै नों स्टार्ट खालामनानै बियो एडसेन्स नाबा एड्स लागायनानै माने फैसा खामायनो हायो बेबो फ्रियावनो जोबजासे भिडिअखौ नाय आरो भिडिअखौ जोबजासे नायाफ्रामा बुजियाफ्रामा खुलिना लानानै जुदि फैसा खामायनो हायाब्ला आरो पेशन गैयाबा मावखानाङा बुंखायो मावखानाङा मानोना जाय मानसिया भिडिअखौ जोबजायालासिनो नायगोन आरो साक्सेस जानाय नङा बियो उनाव फैनानै बुंफैगोन भाइ नोंनि भिडिअखौ नायनानै आं खालामदोंमोन दाबो माथो थाइसेबो गैया बिदि बुंफैगोन पेशन दोङो माव पेशन गैया दा माव बुंखायो स' भिडिअखौ जोबजासिम नाय भाइफोर नाय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालाम दाबाव बेनिसाय सिगां नोंथांमोना नोंथांमोननि क्रोम ब्राउजाराव थांनानै blogger.com होननानै सार्च खालाम बेयाव ओमफ्राय बेयाव फैगोन लगइन खालाम नोंथांमोननि जीमेल जों बेयाव जीमेल फैगोन बेयाव क्रिएट निउ ब्लग फैगोन क्रिएट निउ ब्लगाव थुबा बेफोरसो फैगोन टाइटेल एड्रेस बायदि बायदि बेयाव फेशननि थाखाय दा हमना ला फेशन वेबसाइट आं बनायनो नागिरदों फेशननि बागै आं बेयाव लिरगोन होमबाना आं बेयाव लिरनोसै आंनि नाम सिलेक्ट खालामना लानोसै जायखिजाया आंनि मिशन फेशन सिलेक्ट खालामना लाबाय आं टाइटेलखौ फेशन दोनबाय अके फेशन दोनबाय फेशन वाल दोनगोन आं बेयाव फेशन वाल ओमफ्राय एड्रेस माने मा बेखौ नोंथांमोना बुजिगोन आं बुजायगासिनो 1 मिनिट दा इयो लिरनोसै नै दा ब्लगार कुइक मास्टार अल पोस्ट नै इफोरबायसानो मोनसे www.blogger.com मोनना ओरैनो नोंथांमोनाबो इ एड्रेस होनो हागोन नोंथांमोना डमेन नेम बायखाना ओंखायनो ब्लगारा लास्टआव थागोन हा आं बेयाव लिरदों दा फेशन वाल बे गैया बेखौ सोरबा लाखांबाय नै this blog address is invalid not support you can also add a custom domain later नाङा जोंनो बायथ'आ होनदों बेयाव उनाव बायनो हागोन नोङो कास्टम डमेन होनदों दा होमबा जों बेलेग होनांसिगोन इहाय इथ' एभेलेबल गैया मालाय सोरबा लाखाबाय नङा होमबा फेशन वाल दा एभेलेबल गैया आं होनानैसै फेशन वाल गुरुजि लिरबाय आं बेयाव जानो हागौ बे दोंखोमा रावबो लाखाय ओइ नोंमारगौ नै दिस ब्लग एड्रेस इज एभेलेबल बे दोङो एबार बेखौ जों मोनबाय ओमफ्राय नैयाव थागोन नै फेशन वाल guruji.blogspot.com मानोना फ्रिनि वेबसाइट इसोरनिया थाफाखागोन मिथिबाय क्रेडिट जाहैबाय बे ओमफ्राय बेयाव नोंथांमोना नोंथांमोननि गोसो मथे थीम सिलेक्ट खालामना लागोन आरो जुदि नोंथांमोननो भिडिअ नांगौ माबायसा थारमाने पुरा मडिफाइड खालामनो हायो डेन्जार इसोरनि ब्लगार टगार इफोरनि माबा लग'फोरखौ बोरै बोखारनो गावनि ब्रेन्ड बोरै बनायनायखौ आं सिखायगोन टेनसन दाला उनाव कमेन्टल' खालामना बुंनो इयो डमेन नेम लानो हायो दा नोंनो नाङा बाया फैसा गारा 4000 5000 सोर गारनो मोरला जादों नामा जों गारा फ्रि न' थेंक्स खालामबाय ओमफ्राय नै बेयाव दा ब्लग क्रिएट खालामनो बोरै ओइ लिरनाय दङ ओइ नै भिउ ब्लग्स बेनिफ्राय नै ओइयाव दङ निउ पस्टआव थुबानो निउ पस्टआव थुबायना निउ पस्टआव थुबाय बेफोरसो लडिं जागोन बे नेटआ स्ल' आंनिया बेनि थाखायनो नै बेयाव नोंथांमोना पस्टआव नै टाइटेल लिरनो हागोन आं लिरै सिरै देखाया बुहुत टाइम सर्ट जाना दङ आंनिया बेनिफ्राय बेयाव पाब्लिक नै इयाय बुहुत लेंगुवेज दङ दा नोंथांमोना नायनो हागोन आं देखायगासिनो टेस्ला बल्ड इटालि आन्डारलाइन कालार लिंक बायदि बायदि जुदि फुल टुटरियेल नांगौ आंखौ कमेन्ट खालामना बुं आं पुरा बुजायजोबगोन पुरा बिन्दास टेनसन दाला नै बेयाव लेंगुवेज हिन्दी बांला बा मा दों पाता गैयालै आं लेंगुवेज बारा मिथिया खालि हारसा बर' हिन्दी इंलिश बेखिनिखौल' रोंगौ आङो नेपालि बाहाय बुजियो आरोना जायखिजाया बेयाव पाब्लिश बे लिरखांनानै पाब्लिश खालामना फट' भिडिअ सब बनायो स' दिननि थाखाय भिडिअ इखिनियानोसै आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदों आरो जुदि माबा मोनसे बुजियाखैबा कुइसन दङबा डाउट दङबा आंखौ कमेन्ट खालामनानै सोंबानो जाबाय आङो प्रमिस खालामो जे आङो जिमान हायो आङो कुइसनफोरखौ एन्सारखौ होगोन नोंथांमोननो कमेन्टआव स' थेंक इउ अल दा बेस्ट लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बाय